जे गासै NIA केसखौ अलरेडि आसामाव हरनाय जाबाय। दा बेखौ जोङो सासे चिफआ जुदि सिएमआ बुंबायबा जों बेखौ फोथायनांगोन। दिनै नैबे चिरां दुवार 14 नं चिरां दुवाराव मोनसे जथुमा जादों ब्लक अफिसाव। बे जथुमाया जाहैबाय जोंनि बिटिआरनि मोनसे आसनि एग्रिकालसार बेसिसखौ लानानै जों सावरायनाय जादों। जों मिथिगौ, मोनसे हादोरा एग्रिकालसार नङाब्ला थांनानै थाया। दा बेनि सायावहाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै बेखौ बोखांनायनि मोनसे पलिसि लानाय जादों। बे पलिसियानो जाहैबाय जोंनि मावनाय दांनायाव, आबादखौ बोखांनायाव जेरै हासार नांगौ बा बायदिसिना नांगौ, बेखौ एसे हेफाजाब होनो थाखाय मोनसे कमिटि दानाय जादों। दा बे कमिटिखौ सालायनायाव बा माबोरै खालामलांगोन, बेखौ दिनै मिथिङाव सावरायनाय जादों आरो बेनिनो मिथिंमोन। आरो साफ्रोमबो जोङो आखाइनि खामानिखौ जोङो रोंनांगोन, स्किल जानांगोन आरो जों मावनो हायोब्लासो जोंनि मोनसे इनकाम सर्सआ फैयो। दा बेखौ जोङो आवगोलनिफ्रायनो, गोदोनिफ्रायनो जोंनि मोनसे बर'नि थांना थानाय बा बिटिआरनि थांना थानाय जाया एग्रिकालसारावनो। दा बेखौ जों बोखांनायनि मोनसे थांखिजों दिनै बे मेलखौ जिरायनाय जादों। ओरैनो बे बेसिसआ बेवहाय मोनसे जोङो हासारनिफ्राय लानानै माखासे बुस्थुखौ डिलारनिफ्राय रिटेलार बेबायदि जोङो खालामलांनो नागिरदों। बे प्रसेसा दिनै सावरायजानाय जाबाय। दा बेबायदिनो जोंनि लाइमोनफ्रा, लेखा गोरोंफ्रा बा बिथांमोना दिनै ओरैनो थायो। दा बे थानायखौ जों दिनै मोनसे अपरसुनिटि, जायखौ लानानै जोङो बिजनेस पारपासाव जोङो डिलार खालामनानै बा सोरबाया रिटेलार खालामनानै बेखौ गावनि जिबनखौ खांनो हानायनि मोनसे परिबेसखौबो जोङो होनो नागिरदों। आंनि बेक्तिगत हिसाबै आं बेखौ बुंगोन जे जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा सारा बुंदों जे गासै एनआइए केसखौ अलरेडि आसामाव हरनाय जाबाय। दा बेखौ जोङो सासे चिफआ जुदि सिएमआ बुंबायबा जों बेखौ फोथायनांगोन। आरो आंनि बेक्तिगत खोथा बेयो, जोङो निस्सय बिथांनि जेनाखि ग्रेस, जों बे ग्रेसखौ मोनगोन होननानै आं आसा थायो आरो मिजिं थियो बेनो। बिटिआर एकर्डआ बोसोरनै जानानै थांबाय, ओमफ्राय दिनैसिमावबो सानसुमा खुंगोरा सि गोसोम गाननानै फालियो। दा बेनि सोमोन्दै मा बुंनो गोसो जादों? दा बे गाव गावबागावनि खोथा। जों बिथांनि सान्थौआ मा, बे सान्थौआसो खोन्थागोन। दा जोंनि जेनाखि बिटिआरनि सान्थौ, बेयो आलादा सान्थौनि सायाव जागोन। जों बेखौ बिथाङा मा खालामो खालामा, जों बेखौ बुंनोबो थाङा। खिन्थु जोंनि सान्थौआ जाहैबाय बिटिआरखौ दा सान्थि भाबै जौगाथाय लाबोनाय आरो रायजो राजाखौ जोङो मोनसे गोजोन परिबेसाव लाखिनानै जौगाथाय लाबोनाय, बेनो जोंनि थांखिया। गोजोन्थों।